मैयानि समाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौहाय मोगा-मोगि कर्टआव बा कर्टनि बायजोआव लोगो मोननाय भिडिअ नोंथांमोना गोबाङा नुवाखै जानो हागौ। जियानो जा नैबे बाइ इलेक्शनाव एमएलए इलेक्शनाव देरहायोब्ला बिथां मानगोनां सोद्रोमा इउपिपिएल दोलोनिफ्राय मा मावगोन आरो रायजोफोरहा मा बेनिफिट जागोन बे खोथाखौ बिथाङा फोसावनानै होबाय। नोंथांमोना साफ्रोमबो बे खाबुखौ नाजावनानै लानो हागोन आरो बे खाबुआ नोंथांनि थाखाय बेसेबां गोनां बेखौबो कमेन्टनि थ्रुयै सासेखौ मिथिहोनोबो हागोन। लोगोसे मानगोनां डिआर नाब्ला सारनि भिडिअखौ जायफ्रा नुवाखै आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। जिहेतु आंखौ 31 नं सिडली विधानसभा समष्टिनिफ्राय एनडिनिफ्राय सासे केन्डिडेट हिसाबै फोसावनाय जाबाय आरो गिबियावनो बिनिखायनो आं एनडिएनि मुरब्बी सासे जोंनि असमनि गिबि मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो। लोगोसे साबायखर होयो आं एजिपिनि प्रेसिडेन्ट अतुल बरा बिथांनिसिमबो साबायखर बावो आरो गोसो गोरबोजों गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो आं बिटिआरनि मुरब्बी थामहिनबा जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार बिथांनिसिमबो साबायखर बावो। लोगोसे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनिसिमबो आं साबायखर बावो। लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट सासे भाइस प्रेसिडेन्ट जोंनि मानगोनां बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनिसिमबो आं साबायखर बावो आरो साबायखर बावो एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि केन्द्र कमिटिनि नेतृबृन्द बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। दासान्दि फोसावखांनायनि उनाव जिहेतु बे सिडली समष्टियाव मोनबा ब्लक काभार जायो। ओरैहाय 16 नं निसिमा, बिनि उनाव 14 नं चिरां दुवार, बिनि उनाव 15 नं काजलगांव, बिनि उनाव 13 चिरां आरो लोगोसे नै दा बेयाव 12 नम्बर सालाकाथि बेफोर गासिबो काभार जाजोबो। आं अलमस्ट माने बे फोसावनायनि आवगायनिफ्रायनो गिदिंबाय थानाय जादों आरो दा फोसावखांनायनि उनावबो आं गिदिंबाय थादों। बेवहाय नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों जोंना ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो डिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनाबो आरो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो सोद्रोमा बिथांमोनाबो गोबां जायगायाव गोबां स्तरनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो जेरैखि थाङाब्ला माने गासिबो बे बाइ इलेक्सनाव इउपिपि दलनि दा आं बिजाथि हिसाबै आंनो भट होगोन होननानै बिथांमोना साखाफारा जानानै थाबाय। जों दा सोलिबाय थानाय जेनोखि गभर्नमेन्टनि जेनोखि बिजाथि बे बिजाथिनो जुदि होआबा गुबुन बिजाथिनो जुदि होयोबा बिथांमोना जेबो मोननाय नङा। खारन बिथांमोना काउन्सिलाव गैया, स्टेटआव गैया आरो सेन्ट्रेलावबो गैया। जोंहा बेवहाय काउन्सिलाव दङ इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे सरकार मजबुत सरकार दङ। बिनिफ्राय गोबां रोखोमनि आसनि बिथांमोना मोनगासिनो दङ आरो मोनबावगोन बेखौ आसा थिदों। लोगोसे स्टेटआवबो जोंहा दङ सासे मिनिस्टार दं, केबिनेट मिनिस्टार उर्खाव ब्रह्म आदा बिदा गेदेर दङ। बेजों लोगोसे एमएलएफोर दङ। बिनिखायनो आरो सेन्ट्रेलावबो जोंहा सानै एमपि दङ रायजो सभा आरो लकसभायाव। दा बिनिखायनो रायजोफ्रा बा भटदाताफ्रा साननानै लादों खोमा आंनि अनुमान गुबुन दलाव थाङोबा जों जेबो मोननाय नङा, खारन बिसोरनि आखायाव जेबो पावार गैया। गतिके बे दानि सोलिबाय थानाय इउपिपि दोलोनि जेनोखि बिजाथि बेनो होयोबा फैबाय थानाय समाव गोबां सुजुग आरो सुबिदाखौ मोनगोन बेखौ मिजिंथिदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव भट होनो थाखाय साखाफारा जानानै थाबाय। बेखिनि बिथांमोननि केन्डिडेट सुद्ध बसुमतारीनिथ' आं शुभेच्छा जासियो। आं बिथांखौ आं मोजां जाथों, मोजाङै माने मोजां इलेक्सनखौ बिथाङाबो मोनथों। खारन बे डेम'क्रेटिक हादरावथ' बयहाबो राइट दङ, राजनिति गेलेनायनि बयहाबो भट गेलेनायनि बयहाबो मोनथाय दङ। दा बिथांमोनाबो बिथांमोननि लेभेलाव हयथ' नाजादों। रावबोथ' गेलेयोबा नाजायाब्लानो थानाय नङा। खिन्थु जों जेसेबां मोनगोन बिनि गोबां खमाव बिथांमोना भटखौ मोनगोन आरोखि। माब्लासिमाव नमिनेसन? जों गाबोन फैगौ माने 24 थारिख जायो गाबोन 24 अक्ट'बर। गाबोन फुंनि 6 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम बिनि गेजेराव जों नमिनेसन फाइल खालामनांगोन।